जाय पार्टियाव प्रहलाद ब्रह्मखौ एक्सपेल खालामखांबाय आरो दिनै बे प्रहलाद बाहायानो बिपिएफनि जानानै खोथा बुंगासिनो। थारमाने बिपिएफ हानजायाव गोरों मानसि, मोजां मानसि, बुजिना मानसि गैला नामा? बे बाथ्रायासो फोरमान जायाखै होनबा। खारन आं बुंगोन कास्टम बसुमतारी होननाय मानसिखौ ABCD बड'फा हाउसआव जों फोरोंनाय मानसि। ससियेल मिडियानि गेजेरजों आङो गोजोननायखौ जासिदों। आथिखाल जे ससियेल मिडियायाव जोंहा जायफोर बिपिएफनि जे दैदेनगिरिफोर बिथांमोना माखासे बाथ्राखौ लानानै आबां जाबां बांसावनाय जुक्ति होनाय आं बेखौ नुनो मोनबाय थादों। दा बेवहाय आङो फंनैसो बाथ्रा बेरखांहोगोन। बेवहाय कास्टम जे फंबायनि जे बाथ्राखौ लानानै जा सावरायलायबाय थानाय जादों आरो बुंदोंबो, आङो मोनसे मोननै टिभि श'आव नुनो मोनदों। खिन्थु आङो बिदि बुंथारनांगौ, बिसोरखौ बिनि बुंनायाव फिन होथारनांगौ आं साना। मानोना सोरबा सासे सानै मानसिया बुंबा जोंहा बिराद माने सौदावलायनाय खारनानै बिसोरनि बुंनायाव एन्सार होथारनांगौ दं होननानै आं साना। मानोना बिसोरो गावसिनि बुंनायावनो गावसिनि आइडेन्टिटिखौ होनानै दं अलरेडि। बेखौ रायजो राजाफ्रा मिथियै बुजियै जेबो नङा। खारन आं बुंगोन कास्टम बसुमतारी होननाय मानसिखौ ABCD बड'फा हाउसआव जों फोरोंनाय मानसि। आरो दिनै बिपिएफआव होनोबा प्रहलाद बाहायनि खोथाखौ आं बुंनो हायो। आं बुंग्रोनोसो लुगैयो, प्रहलाद बाहाया बबे हानजानि पार्टिनि मानसि? आंथ' बेखौसो आसरित मोनो। जाय पार्टियाव प्रहलाद ब्रह्मखौ एक्सपेल खालामखांबाय आरो दिनै बे प्रहलाद बाहायानो बिपिएफनि जानानै खोथा बुंगासिनो। थारमाने बिपिएफ हानजायाव गोरों मानसि, मोजां मानसि, बुजिना मानसि गैला नामा? बे बाथ्रायासो फोरमान जायाखै होनबा। आरो दिनै नोङो कास्टम बाहायनि खोथाखौ होन। कास्टम बाहायाथ' बे ओनसोलनि जोंनि बिटिआर ओनसोलनि ABCD बाथ्राखौनो मोनथिया। आं बुंदों कास्टम बाहाया एबसुआव थानाय समाव बेहा मोनसे रोंगौथि दंमोन, जों फोरोंदों बे फंबायखौ। एबसुआव थानानै मोजां बाथ्रा बुंनो हायो, लेखा गोरों मानसि, बुजिना मानसिखाय जों बेखौ फोरोंदोंमोन। नाथाय जों दिनै जुदि बुंनो थाङो, जों जन' गुजिरा सोरबाया जुदि बुंनो थाङो, जों बुंनांगौबा जुदि सोरबा कास्टम सोरबा प्रहलादा समाजाव थांनानै बाथ्रा बुंनायथ' बाद दोन समाजजों होसोजागोन, धुमा बेथा मोनगोन बिसोरो। थारमाने बेबायदि सुबुंनि केरेक्टारनि मानसि। आं बुंगोन दिनै प्रहलाद बाहाया बुंनो नागिरदों जे बिटिआरआ जेबो नङा, जेबो गैया, हा होनो हायाखै, माबायाखै, जौगायाखै। मा बुंनो नागिरदों? बिटिआर एकर्डखौ खालामनाय समाव सोर सोर दंमोन, सोर गैयामोन, बेखौ बुंग्रोनायसाय प्रहलादा। बिनिफ्राय आं बुंगोन जाय समाव हा फाट्टाखौ 17 बोसोराव हाग्रामा महिलारिया 35,000ल'नो हा फाट्टा राननो हादों। बे 17 बोसोराव हाग्रामा महिलारिया। दिनै प्रमद बर' दैदेननाय सरकारा, मानगोनां CM बिटिआरनि CM प्रमद बर' सारा 1,06,000निबो बारा दिनै हा फाट्टा राननो हादों। लाबोनायसाय प्रहलाद, लाबोनायसाय कास्टम, बिसोरनो जों दिनै बुजायगोन। आरो बेबायदि गोबां आसनि दं। जाय समाव हाग्रामा महिलारिया 17 बोसोराव IAOI बा PMAOI न'खौ बिथाङा होनो हादों होनबा 39,000। जोंनाव टन हिसाब दं, उइथ डाटा। जों ओरैनो बुंलाबाया। दिनै प्रमद बर' सरकारा दैदेननाया 1,60,000निबो बारा दिनै न'खौ होगासिनो दं, रानगासिनो दं। रेफारेन्स खालामदो सोरनिया बांसिन। आरो बेबायदि गोबां मिसन दं। जेरै नोङो अनसाय बिथांखि, बेनिफ्राय आइजो अन्थाइ बिथांखि, बेनिफ्राय नोङो अरुणादय, जायफोर फ्लेगशिप जातीय प्रग्रामफोरखौ लानानै प्रमद बर' सरकारा रायजोहुआ भाबै, इन्डिभिजुवेल भाबै रायजो राजाफोरनो होगासिनो दं। बेखौ प्रहलाद बाहाया, बेखौ कास्टम बाहाया नुवाखैना? आसलथे बिसोर राजनितिनि मुङाव ओरैनो बिरोधि खालामदों ना बले ओरैनो बुंनांगौ नामा बुंदों ना सैथो खोथाखौ बुंदों? बिथांमोना रायजो राजाफोरा बिथांमोननि बुंनायखौ दिनै बिजिरगासिनो दं। NDBनि खोथाखौ बुंदों। NDBनि केसआ रिहेबिलिटेसना जायाखै, मायाखै, एरियाखै। NDBनि केसआ 50% दिनै उइद्र' जानो जाबाय अलरेडि, आरो माखासेया प्रसेसआव दं। आरो जाय रिहेबिलिटेसनखौ बुंबाय थादों, जे रिहेबिलिटेसनाबो 50%नि बारा दिनै NDB बिथांमोना रिहेबिलिटेट जाबाय अलरेडि।
दा बेफोर बाथ्राफोरखौ जोङो थन्न जों बुंजोबनो हायो। दा बेखौ सोरबा बुंनायाव सोरबाया एखेबारे जोंहा फिनथारनांगौ आं बिदि साना। बेखौ रायजो राजाफ्रानो जथेस्थ' बिनि माबाखौ फिननायखौ होगासिनो दं। दिनै प्रमद बर' सरकारा स्कुल रिपेयारिं बानायदों, सोलोंथाइनि बिथिङाव बानायदों। दिनै प्रमद बर' सरकारा लामा दालां बानायदों। दिनै प्रमद बर' सरकारा रायजो राजा जौगानायनि थाखाय गोबां आसनि बेबायदि आसनि खालामगासिनो दं। बेखौ आं बुंनो साना, मानोना बेखौ रायजो राजाफ्रा मिथिगौ। दा दिनैनि दिनाव माने मोनसे देरसिन जोंनि मोननाया जाहैबाय बे गोजोननाय। जाय बाथ्राखौ दिनै प्रहलाद बाहायमोना बा कास्टम बाहायमोना बिसोरो मोनथिया। दिनै नाय 17 बोसोराव ओरैबायदि मोनसे उत्तप्त परिस्थितिमोन। दिनै ओंखाम बोथिसे जों जानो हाया। गावनि लरा सवालिखौ फरायसा फरायसुलिफोरखौ स्कुलाव थांनायावबो दिनै सन्देह। गावजों गाव दानलाय सुलाय राजनितिखौ लाना ओरैबायदि मोनसे परिस्थिति, बेबायदि परिस्थितिखौ गैया खालामनानै सान्थिनि मोनसे सुक्ति खालामनानै दिनै प्रमद बर' सरकारा सान्थिनि मोनसे सरकार सालिगासिनो दं। बेखौ दिनै मानो जोंनि मानसिफ्रा बे जिनिसखौ मानो गनायना लानो हायाखै? आं दिनै बुंगोन, आं रायखांनो नाङामोन। क'क्राझारनि गभर्नमेन्ट कलेजनि बसन्त सार मा दाय दंमोन बेहा? 17 बोसोरनि गेजेराव जानाय गथनाफोर दं। ओरैबायदि गियानि बेक्ति फारगावनि बड'सा सार मा दाय दंमोन बेहा? ओरैबायदि बेक्ति मोनसे हायार सेकेन्डारिनि प्रिन्सिपाल बिरभुषन सार मा दाय दंमोन बेहा? ल' कलेजनि प्रफेसार प्रिन्सिपाल मोजां डाक्टार इन्जिनियार गोरों गावबुरा ओरैबायदि जोंनि गेजेरनिफ्राय दिनै बिथांमोना जिउ दान होनो गोनां जाबाय। बिबो रावबो नङा जोंनि गेजेरनि बेलायावनो। आरो बे जाहैबाय 17 बोसोराव हाग्रामा महिलारि दैदेननाय सरकारनि जे सासन खालाव जानाय। बे बाथ्राखौ दिनै मानो बिथांमोना बुंनायाव सैज्य खालामनो हायाखै? दा बिनि बाथ्राफोरखौ लानानै रायजो राजाफ्रा जथेस्थ' मिथिगौ। सोरबाया बुङोब्लाबो बेवहाय सोलायनांगौ बा गोनो गोथो जानांगौनि खोथा गैया। जथेस्थ' रायजो राजाफ्रा बिनि फिननायखौ नैबे जिहेतु MP इलेक्सन लकसभानि बे इलेक्सननि उनाव नोंथांमोना नुनो मोनगोन, रायजो राजाफ्रा नुनो मोनगोन जे BPFनि खुनु नामनि थानाय नङा। नैबे MP इलेक्सननि उनाव BPFआ गैया जालांगोन।